खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों आरो बरायना लाग्रोनाय थाबाय। नोंथांमोन गेजेराव आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो लोगोफोर दिनै आमथिसुवा माने दिनै जोबथा नालाय बेनिखायनो नै बेन्स बेनिफ्राय आरो बायदिसिना मुवा बेसाद माल माथाफोरखौ माने सुबाय आरोना दैनि खामफ्लाय गासिखौबो सुबाय। दिनै माने जोबथा नालाय माने दिनै आमथिया दिनैनिफ्राय जोबसिगोन बेनिखायनो दिनै माने गासैखौबो सुफिननानै गोथार खालामफिनबाय आरोना जेखौ जोङो बुङो सुवा नांना थानाय। बे सुवा नांना थाबाथाय जों माने लोगोफोर आवसिया फोरबो नै बेनिफ्राय फादरा नै नालेंखर लेमगासिनो। दिनै आरो फुजाबो दङ नालाय मन्दिराव बाथौआव थानसालियाव बेनिखायनो दिनै बिनि थाखाय रेडि खालामगासिनो। माने जाय जेरै हागौ आरोना खामानिया दिनै बिराद मुखुब जाजोबना दङ बयबो थारमाने बेस्थ' जाना दङ। बायदिसिना हि जोमनिफ्राय लानानै बायदिसिना गासैनिफ्रायनो सुजोबनांगौ जायो। दैनि ससेबो सिखारग्रोमोना माने मा होनना बुङो गासै माबा डेक्स बेन्सफोरखौ गासैखौबो सुजोब्बाय आरोना बे इसोरखौ। नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो आं जेसेबां हायो देखायलांबाय थानो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थादो ना मा बुङो। दिनै खामानि बहुद ओंखारदो ना? ओंखाराखै। हो? ओंखाराखै? फुङाव सिखारना माबायदि मोनदो? नै तुलखौ रोगानिसै आं दायो सुखांबाय। Let's them go. नै सिस्टारा न' साफा खालामगासिनो लिरगासिनो। नैबे जोंहानि सिजौ जेखौ बर'फोरनि बाथौ होनना बुंबा सिनायो। दा बेखौ दायो साफा खालामनानै दुगैस्रां लोबस्रां माने लिरनानै बेयाव आलारि बाथि फोजोंगोन आरोना। बेनिफ्राय लोगोसे आरो गामिनि थानसालियाव दिनै आमथि फोरबोनि फिथाइ सामथाइ बुट बायदि मैया लानानै थांगोन आरोना। दिनैनिफ्राय लोगोफोर आमथिसुवाया जोबसिगोन। सासेया बेन्सखौ सुगासिनो। इउटुब बानायबाबो बिराद रायजायो माबा बुखिया होनानै मा जागोनलै माबा आबां जाबां बुखिनांगौ मा जागोन खोन्थागोन गासिनो रा नोंसो माथो खामानि गैया होनना बुंलायनानैलाय खामानि ओंखाराखै नोङो। ओइ दाउखा गाबदो। सासेया सुखांबाय सासे सुखांबाय नै बेन्सखौ वाव दोनहैलायलायनोसैलाय जायगायाव। फुंनिफ्रायनो खाम मावबाय थादोंना आनैया? मावदो आङो आगैमु फंबायफोर नैया माबा थुबसि होनदो माथो नेबाय थानो गोनां खदाय
nuyang kucai na delai sangrai delai na delai de nei satidin lai ni ye nei ya keski awar ya ni wa satidin लोगोफोर फाइनालि नै सुबाय न'फोरखौ दायो जोङो नै सुनानै दा एसे बाखि दंबयोमोन खिन्थु नै दामाने मेननिखौल' सुबाय आरोना जिखिनिखौ हायो बेखिनिखौल' सुबाय दा माने एसे मेंबायबो खामानि मावै मावै मा बुंबावनो आरो लोगोफोर नोंथांमोनाबो बेबायदि आमथिसुवा समाव माने न'फोरखौ साफा खालामदों खालामाखै होननानै कमेन्ट खालामहर दा नै आरो सासेया नै बाथौआव नै माबा लिरगासिनो बिबो माने एथा रेस्ट मोनाखै बिसारि फुंनिफ्रायनो हि जोम सुनायनिफ्राय न' सिबनायनिफ्राय बायदि मैया बेसाद सुनायनिफ्राय माने बेस्थ' जानानै दङ दा नै आं बेखौ दा सुस्राजोब्बाय नालाय दायो जाबाय खामानिया मेंबायबो बहुद बेनिफ्राय आं दायो दसे थाना दुगैनानै माने थांसै आरोना थानसालियाव माने बै थुखिखौ लाना थांसै माने एसे बावथाय हैनोसै मन्दिराव जोंनि गामिनि थानसालियाव नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै आं आसा खालामो नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलाव जुदि गोदानै फैदोंब्ला आंनि भिडिअखौ नायदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो नोंथांमोना आं जा जेसे हागौ आं दिन्थिलांबाय थानो नाजागोन भिडिअखौ दायो नै लोगोफोर माने मा होनना बुंगोन बिथिं आरो नै बावथायफोरा आं दिन्थिलांसै मा मा दङ थालिर बेखौ मा होनना बुङो लिटुकु होनना बुङो आरो खुसेर आनारस बेबायदि आरोना गय फाथै बेनोसै बारा इसेबां माबा गैया खान्थाल सान्थाल बिदि होनाय जायासै होनो हाबालाय मोजां जायोमोन खिन्थु नायनोसै जों जा एसे हायो बेखौ होबाय गुबुनफ्रा मा लाबा दायो उनाव थानसालियावसो मिथिसिगोन नुसिगोन दाथ' जोंहानिया बेखिनियानो माने एसे जिखिनि हागौ बेखिनिखौ खालामनानै होबाय बेनिफ्राय जोंहा दायो फादाराबो थांबाय थानसालियाव दायो बिबो बिराद फुङावनो ओंखारलांबाय बिबान थानाय हिसाबैलाय ओंखाराबाबो जाया मा बुंबावनो आरोना लोगोफोर हिरिम्बा थानसालियाव नै सासेयाबो लिरगासिनो दा नैयाव लिरखांब्लाथाय माने आलारि बाथि सावनोसै आरोना लोगोफोर साखि जलायगोन बिराद गुसु बार फैदोंलै बिराद मोजांनो आमथि लोगोफोर दिनैनिफ्राय आमथिया बिदाय जासिगोन बयबो मोजाङैनो जिउआव दावगालांबाय थानो हाथों बेखौनो आं दिनैनि आमथिसुवानि समाव आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनाय थाबाय बयनिबो साननाय हनायफोरा जाफुंथों जिउआव माबा मोनसे मोजां खामानि मावलांनो हाथों बिदिब्ला लोगोफोर आं बारा गोबाव खालामला नोंथांमोन लोगोफोर थुखिखौ होना फैग्रोबाय आरोना थुखिखौ होना फैग्रोबाय माने लिस्ट लायो नालाय थुखिखौ नाम लायो नों थुखि होबाथाय बेनिखायनो एसे थुखिखौ थाब होना फैबाय आरो माने थाब होनायनि कारना बेनो नामनि थाखाय नङा माने एसे जेमाननो हायो थाब होना दोनना फैनो हाबा इसोरबो माने मा होनो गावसोरनि बेयाव थाब माने मन्दिराबो होयो नालाय बेनिखायनो मन्दिरनि होफानायाव माने होफानो हायोब्ला मोजां जायो जेसेबां हायो थाब माने बेनिखायनो हैना फैबाय दा दसे उनाव थांसै आङो होनानै फैफिनदोंमोन नालाय न'आव दा बेनिफ्राय थांफिनसै आङो दा दसे उनाव ओमफ्राय नोंथांमोना दिन्थिगोन दायो उनावहाय मन्दिरखौ माने माबायदि जोंनि मन्दिरा बेखौ आं दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम ना मा बुङो नोंथांमोना आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो मोजां मोनाखैब्ला आनलाइक खालाम आं बेखौनो बुङो नोंथांमोना अननानै जुदि सापर्ट होयोब्ला आंबो भिडिअ लाबोबाय थानायाव
अराय नाजागोन आङो भिडिअ लाबोबाय थानो नोंथांमोना जुदि सापर्ट होआब्ला आं आरो बोरै लाबोनो हानो नङा होमबा बेबायदि खोथा मोनसे जाना फैयो ओंखायनो नोंथांमोना अननानै प्लिज लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनानै हो मन्दिराव थांनायनि सिगांनो लोगोफोर साहा बानायना लोङोनो सासेया जोंहानिया गेन्द्रिया बेनिफ्राय आरो माइमुनाबो लोङोनो बेनिखायनो आङो नै आमुल ताजा आरो बे मा बाटार पेक नामा बे बिस्कुटखौ लाना फैबाय दायो बेखौ बानायनानै साहा लोंनानै जोंबो लासै लासै मन्दिरसिम थांनो थियारि जानोसै आरो नामा लोगोफोर एसे आथा लोंनांगौ होजोबो खोमा नोङो होजोबो सेवजोबो नङाबा बानायाव लोंबाय थादो बोराय दानानै लोंनांगौ साफासो मोजां नांगौथै साफा बिलाइ लाबोनांगौ ना मोजां नांथारा एखुनाव दे गेसखौनो होआखै दासो अर होदो जों अर होदो होबाय आनमुलखौ लोगोफोर जों दायो मन्दिराव थांनो ओंखारबाय दायो जों मन्दिराव थांसै नै सासेयाबो ओंखारबाय थांसै सानैबो ज'नो मन्दिराव थांबाय थानोसै लोगोफोर माने मन्दिराव थांबाथाय गोसोफ्रा एसे असान्थिबाबो एसे माने मन्दिराव थांनो हाबाथाय एसे गोसोफोरखौ मोजां मोनो आरो ना मायबा मोनसेबाबो मोजां मोनो आरो थांनो हाब्लाथाय मन्दिराव थांनांगौ लोगोफोर मन्दिराव थांनांगौ मानो होनबा गावबा गाव थानसालियाव बा बाथौआव थांनायाव जेबो नङा बयबो थांनो हायो थानसालियाव मानो होनबा गावबा गावनि धोरोम गावबा गाव सिबिनायाव रावाबो जेबो बाधा होनो हाया फैदो बिदिब्ला आं दिन्थिलांसै जोंनि मन्दिरखौ जोंनि बे आवसिया खेराइ फोरबो फालिथाय फोरबोआव फैनानै जोंनि फोरबोखौ गाजा गोमजा खुंफुंनायनि थाखाय आं गुरै खावलायहरनाय थाबाय लोगोसे गामिनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन नोंथांमोनाबो जोंनि थानसालिसिम फैनानै आर'जनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंलांनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों
दासो मन्दिरनिफ्राय आरज जोबखांना फैबाय न'आव फैबाय गासै जोब्बाय आर'जआ जोबनानै आं आरो सानैसो मानसि दंबायोमोन मिटिं जागासिनो लोगोसे रायजोनिबो आं फैबाय लोगोफोर बयबो मोजाङै दं होननानै आं आसा खालामबाय दायो बयबो थानसालियाव थांनानै माबा मोनसे बावथाय बावहैदों होननानै आं आसा खालामबाय लोगोसे बे आमथिसुवाया दिनैनिफ्राय बिदाय दिनै जोबथा बिनि गेजेरजों लोगोसे बयबो गावबा गावनि साननाया जाफुंथों होननानै आं आसा खालामबाय आरो लोगोसे आं दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो आरो नै सासेयाबो आर'ज गाबनो मोजां मोनदों ना माबायदि बुङो जियानो जा लोगोफोर फैबाय जों दा बिनिखायनो दायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै प्लिज लाइक खालामदो आरो दिनैनि थाखाय आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय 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 बाय